जुगे जुगे नो नेशनलिस्ट ओंगे खायो तबक जरा जों अबनो चैंपियन खाई मात लाङो मेसेज न जे त्रिपुरा जोंनि हा तबक जोंनि महाराज बो खायै जोंनि खा बाक्सानि सामुङो बो फायखा अबनो जों जतनो खूब हामजागौ এবং तबक आईएनपीटी बो बोबाय एलाइ नङै मा बाथावो करमसला एकसाथ अब आईएनपीटी नि बागो खायखा अबनि कैंडिडेट आं आईएनपीटी नि प्रेसिडेंट बीके फ्रांकल दिनै त्रिपुरानि मथानि बर' अक्रा चाकरा दङ ताखौ परितोष मेबनमा बबो विभिन्न सोर्स दै विभिन्न लामातै इंटरव्यू खाई चिनी हा चिनी जातिनि को बोमा पिरो आवाई खायो बिनि यूट्यूब चैनल बाय उनके विभिन्न तब